जोंहा बोरमा आथिं जानोसैहाय बिसिबांबा गोबावनि उनाव बोरमा आथिं जानोसै मोदोम एसे लागायनानै लोगोफोर बोरमा बेदर संनो नागिरबावबाय आङो दिनैबो मानो होनना बुंबा बोरमा आथिं जाहोनानै हरसै आलु दरनैसो होदों एसे मुजिनायनि ओमफ्राय मस्ला एवनाया जाबाय बोरमाखौ होनोसै नै बोरमा आथिंहाय लोगोफोर बोरमा आथिं गद आथिं गदलेस ना गदलेग लेगसो आयु लेगखौनो बावदों गैलाहाय हारसिं केमेरा हारसिंनो खामानिबालाय अहायथो माथो साइज एरनो मोननो सामब्राम गुफुर होबाय लोगोफोर रग' जानोसैलाय गथा माबाया दै होनोसैबो रानबाय एवनाया दै होबाय लोगोफोर दै होनोसै आराम गाबहोबाय थासै एसे हरबावनोसै बहल लोगोफोर बहलजों ना गोरानखौ एसे एवनानै दोनबाय ना गोरान होनोसै बहलजों ना गोरानजों ना ओमफ्राय ओरैहाय बोरमा आथिं रुदों बोरमा आथिं बहलजों ना गोरानजोंआ रेडि जाबाय लोगोफोर आंना सिथोब जाबाय आंना बोरमा बेदरा मोनबायहाय लोगोफोर बिराद साइज जाबाय नै हेल' लोगोफोर मादै ओंखाम जानोसैलाय ओमफ्राय ओंख्रिया बहलजों ना गोरानजों बोरमा बेदर बोरमा आथिं खर' लागायनायहाय लोगोफोर मानो होनना बुंबा जोंहा फिसाजो आलासि दं नालाय एसे गोथाव जाहोहरथारसै एसे मेलेम बारायबावनायनि बेखायनो बोरमा बेदरखौ खर जाबाय आरो बिराद गोथाव जागोन ओमफ्राय लोगोफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनै बावनानै नायलांदोलाय मादैनि भिडिअखौ चेनेल सोलायलांबाय दुगैखां बे सोबख'ग्राखौ मानो दानख'वाखै नोंलाय आदा जारलासो गासिबो फोनजोबनांगौ ओंखाम जाखांनानै दाहाय सोबख'नानैसो जानांसिगोन दानख'नानै बेखौसो जानांगौलाय जाखायाहाय आदैजों बेखौनो होनबा जागौ होनबा लोगो मोनसै मा जाबावनोसै आदैजोंलाय बोराय होलां माबा खामानिखौ रोंसिनलासो मानसिया फिसाजो गिदिरा बोरमा जानो बिराद मोजां मोनो उन्दै जाया ओमफ्राय आंबो मोजां मोनो बहला जि गोदै गोथाव जादों दै ना मुल्हा
सेन सानाय नाया रानफुनला बिराद गोथाव जायो बहलजों जादो फिसाजो जाबाय आरो सामब्राम गुफुरा गेब्लेजोब्बाय जों बिराद गोथाव मोनो आं सामब्राम गुफुर बोरमा बेदराव होनानै जानो आंनि बोरमा बेदर संनायखौ मोनजाबा जोबाबो सिखार रोंनाय नङा लोगोफोर गोथाव जायो फिसाजोआ दुदि बुंनानै लानाय नायहाब्रबो बानलुआबो जि जोम जायो बोरमा खर'जों बोरमा आथिंजों लोगोफोर थावखौ आरो जा गोथाव जागोन बहल ओंख्रिया आथिङा बारा लोथो लोथो जायाखैलै रुयाखै ओमफ्राय खर'फ्रा एकदम गुरै रुइजोबथारबाय आलदा आलदा जालायलाय ओमफ्राय बांद्राय ब्ले ब्ले रुइग्लिबा मुगैनोसो ओंखारो जानो बायोसो आंहा एसे राफो राफोखौसो मोजां मोनखायो अमा बेदरफोरखौबो बांद्राय लोथो लोथो मोनबा आं जानो सुखुवा हाबाफ्राव एवनाया लोथो लोथो एवथारोना आं मोजां मोना गेब्लेजोब्बाय खर'आ ना खर' गेब्लेनाय बायदि हे गाद्रा गुद्रा गाहरला जोंना हारा अरना फुगावनांबाय
आयौ बानलु आलु जोब्बाय बुस्थुआव ओमफ्राय लोगोफोर जानायाथ' जोबखाबाय ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर